गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसियेट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं ULFA-I हान्जानि सुबुंखान्थि सान फोरबोखौ बयकट खालामनो फोसावनायखौ लानानै गोजौ आसामनि जिल्लाफोराव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों। ULFA-Iनि बेबादि फोसावनायखौ नोजोर होनानै आसामनि डिब्रुगड़, तिनिसुकिया, शिबसागर आरो चराइदेव जिल्लाफ्राव रैखाथिनि राहाखौ गोख्रों खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। डिएसपि श्वेतां मिश्राया फोरमायनानै होनाय बायदिब्ला एसडिजिपि जिपि सिंहआ डिब्रुगड़आव मोनसे सावराय मेल खुंनायनि गेजेरजों रैखाथि राहानि सायाव खौरां लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सावराय मेलाव गोजौ आसामनि जिल्लाफोरनि एसपिफोर आरो गोबां रैखाथि थान्दैफोरनि गोजौ थाखोनि मावथि हान्जाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। तालिबाननि सासन खालामजानाय आफगानिस्तान हादराव गुसुनि थाखाय 124 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै आफगानिस्तान हादरनि स्टेट मिनिस्ट्रि फर डिसेस्टार मेनेजमेन्टआ फोरमायना होदों। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन एन्ड वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि बानजायनायाव कामरुप मेट्र' जिल्लायाव बेटि बाचाव बेटि पढ़ाओ काराटे चेम्पियनशिप 2023 खौ खुंनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव बाहागो लानानै नबजिता शर्माया कुमेटे फाइटिंआव रुपानि मेडेल मोननो हादों होनना चिरां डिस्ट्रिक्टनि स्पर्टस एस'सिएशननि कच बिरदाव ब्रह्म बिथाङा फोरमायदों। दिल्लीयाव सुबुंखान्थि सान फोरबोनि पेरेडआव गासै सा 60,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लानानै पेरेडखौ नायगोन होननानै मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव बाहागो लानो गोसो जानाय सुबुंफोरा टिकेट लायोब्लासो हाबनो गनायथि मोनगोन। बे हाबाफारिनि रैखाथिनि थाखाय गासै 7,000 पुलिस मावथिफोरखौ थिसननाय जादों। बेजों लोगोसे गोदान दिल्लीनि ओनसोलफोराव मददनि थाखाय 24 टा हेल्प डेस्कखौ थिसननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे रैखाथिनि थाखाय आरो क्विक रेस्पन्स हान्जा, मबाइल किउआरटि, नेशनेल सिकिउरिटि गार्ड, एन्टि ड्रन हान्जा, 150निबो बांसिन सिसिटिभिखौ सोसननाय जादों। सुबुंखान्थि फोरबोखौ नोजोर होनानै दिल्ली सरकारा 26 जानुवारियाव जौ फाननो मोननाय नङा होननानै बिथोन होदों। बर'नि फुटबल गेलेगिरि आरो बड'लेण्डनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 3 बोसोरनि गोरोबथानि सागान होनानै बेंगालुरु एफसिआव थांनो रेडि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों दि फैगौ लक सभा बिसायख'थियाव क'क्राझाराव एबसुजोंसो जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होयो आरो बुंबावो आसामनि गुबुन समस्तिफोराव बबेहायबा कंग्रेसजों इउडिएफजों जानो हागौ आरो एजिपिजों जानो हागौ होनना हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदों। नाथाय क'क्राझार लक सभायाव बिपिएफनि चेलेन्जआ एबसुजोंसो जागोन होनना फोरमायना होयो। थाखो 8आव फरायनाय रंजाली बसुमतारिया थांनाय 24 जानुवारि मंगलबार खालिनि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय गोमानानै दं। धेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाथासिपुरनि मानिकपुर गामिनि थागिबि दिपेन बसुमतारिनि आरो फुलमति बसुमतारिनि फिसाजो रंजाली बसुमतारिया 24 जानुवारि मंगलबारनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय गावनि न'निफ्रायनो गोमानानै दं होनना मिथिनो मोन्दों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनदोंब्ला 6026786781 मबाइल नाम्बाराव कल खालामना फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। जिब जुनारनि अंगफोरजों लोगोसे सानै फलानखौ हमनो हादों। थांनाय मंगलबारनि हराव गुवाहाटीनि हाग्रा बिफाननि नायबिजिरनायनि गेजेरजों सानै फलानखौ हमनो हादों। बे नायबिजिरनाय हाबाफारिखौ गुवाहाटी रेन्जनि खानामुख फरेस्ट डिभिजनाव लानाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नायबिजिरनायाव फलानजों लोगोसे गोबां जिब जुनारफोरनि अंगफोरबो मोननो हादोंमोन। हमजानाय सानै फलानखौ सन्तोष कुमार गुप्ता आरो संगित गुप्ता होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानो हानाय फलानफोरनिफ्राय मोसानि हारा आरो आसिगुर मोननायजों लोगोसे माखासे अंगफोरखौ सिनायथिनो हायाखै होनना फोरमायदों। 2023 नि 26 जानुवारिनिफ्राय लानानै 29 जानुवारिसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय अल बड' स्टुडेन्ट इउनियननि 55थि बोसोरारि जथुम्मा जानो गोनां जायगायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दावबायहैदों। सुबुंखान्थि फोरबो फालिनो गोनां गहपुरनि पेरेड ग्राउन्डखौ बेखेवना होयो हर्नबिल मिनिस्टार श्री पीयूष हाजरिका बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि चिफ प्रमद बर', एमएलए उत्पल बरा आरो श्री प्रमद बरठाकुर, डिसि सनितपुर, डिसि बिश्वनाथ आरो
गुबुन गुबुन बिबानाव थानाय गेदेमाफोरा बाहागो लायो। बर' हारिमुखौ दंस' खालामग्रा गबिन्द चन्द्र बसुमतारी, प्रमद बर' आरो इउ जि ब्रह्म। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो बिथाङा बुंबावो बर' हारिखौ थगायना जादों होनना। आरो बुंबावदों आन्दालन खालामनानै मेम'रेन्डाम आरो डिमान्ड होनाय आरो दरखास्त' होनायाव बेलेग लिरनासो होदोंमोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो आं बैसोरखौ रायदों होनना बुंबावो। आरो बिथाङा बुंबावो आन्दालन खालामनायाव प्रमद बर'आ उन सिगां पुलिस लानानैसो आन्दालन खालामो। सोरखौ नुदों बिदि खालामनाय होनना हाग्रामा बिथाङा बुंबावो। बर'नि गोदान सावथुन दाखा जोमै फुल मुभिखौ निउभ एपआव फोसावबाय। डिरेक्टर पंकज लाहारीजों दिहुनजानाय दाक्का जोमै मुभिखौ आबुङै नुनो मोनसिगोन। बे सावथुनखौ नायनोब्ला 70 रां होनांगोन। बे निउभ एपआव 70 रां होनानै सावथुनखौ बायोब्ला सानथामनि भेलिडिटि मोनगोन होनना डिरेक्टर पंकज लाहारीया फोरमायना होयो। 25 जानुवारि मैया गफुर हालामनि बरफुख्रियाव जानाय जथुमायाव गफुर हालामनि 1580 फेमिलिनो हानि सार्टिफिकेट होनाय जायो। आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंबावो आरो थालांनाय फेमिलिफोरनो थाबैनो होनो प्रसेस खालामगासिनो दङ। आरो बिथां प्रमद बर'आ बुंबावदोंदि 26 जानुवारि खालि एबा दिनै गफुरनि हालामनि थाखाय मोजां खौरां मोनगोन होननानै बिथाङा बुंबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आरो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।